लोगोफोर नोंथांमोनखौ आं HB Crazy YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोफोर YouTubeआव थारैनो गोबां प्रब्लेम नुजायो, थिग बेबायदिनो सम कमेन्टनि प्रब्लेमबो नुजायो। बेनिखायनो कमेन्टनि प्रब्लेमखौ सल्व खालामनो थाखाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो सोलोंनानै ला आरो गावनि प्रब्लेमखौ सल्व खालाम। नायदो लोगोफोर बे भिडिअआव माबायदि कमेन्टनि प्रब्लेमा फेस जादों। कमेन्टनि अपसनखौ नागिरना मोनाखै, नाथाय कमेन्ट होनो नाजादों। बेबायदि कमेन्टनि अपसन नागिरा मोनैयाव नोंथांमोना मा खालामदों? बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगांनो अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो। थौदो बिदिब्ला लोगोफोर जों भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। YouTube एप्सआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गोजौआव राइट साइडखौ मोनसे अपसन नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोना थुदो। थुनायनि उनावहाय गुबुन मोनसे पेज ओंखारगोन। बेनिनो सेटिं होनना बुंनाय मोनसे अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबायदि मोनसे पेज ओंखारगोन। बेनिनो नोंथांमोना जेनेरेल होनना बुंनाय मोनसे अपसन नुदों, नैया बेवहाय नायदो। बेवहाय क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबायदि गोबां अपसननि पेज मोनसे नुनो मोनगोन। गाहायखै एसे स्क्रल डाउन खालामलांब्ला जोङो रेस्ट्रिक्ट मोड होनना बुंनाय मोनसे अपसन मोनगोन। बेनिनो राइट साइडखै मोनसे निला गाबनि बोटोन दङ, नुदों नोंथांमोना? बे निला गाबनि जानानै दंब्ला बेखौ थुनानै गुफुर खालामनानै ला, नैबायदियै। स' नोंथांमोननि प्रब्लेमा दायो सल्भ जाबाय। नोंथांमोना दायो गावबा गाव चेक खालामना लानो हासिगौ आरो नायनो हासिगौ। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथांमोना दायो चेक खालामदो। बाय बाय।